बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैहाय आङो ब्लगिं सुग्लिं जेबो भिडिअ लानानै फैयाखै, नाथाय आङो सासे नानिखौ आङो दिनैहाय प्रमोशन खालामनो नागिरदों। बिथांजोआ मोसानायाव बिराद टेलेन्टेड। आङो बेनिखायनो बिथांखौ गोसो जानानैहाय बिथांखौ प्रमोशन खालामनो नागिरदों आरो बिथांनि भिडिअखौहाय नोंथांमोननिसिम शेयार खालामनो नागिरदों। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौबो खावलायो, नोंथांमोना बे भिडिअखौ नुयोब्ला जेरावखिया शेयार खालामनांगौ, नोंथांमोना बे खामानिखौल' माव। माने लिंकफोरखौहाय बलिउडनि ग्रुप दङ, फेसबुक ग्रुप दङ, आरो नोंथाङा जेखिया ससियेल मिडिया फेसबुक, इन्सटाग्राम, वाट्सएप शेयार खालामनानै हो, जाहाथे बिथाङा बलिउडसिम सौहैनो हायो। आंनिफ्राय बेखौनो आङो आसा खालामो आरो आङो मिजिं थियोदि बिथांजोआ बलिउडसिम सौहैथारगोन। आरो नोंथांमोनाबो हेफाजाब खालामदो बिथांखौ सौहैहोनायाव। नोंथांमोना लिंकखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। फेसबुक ग्रुप, फेसबुक, इउटुब, इन्सटाग्राम, वाट्सएप, टुइटार गासैनावबो शेयार खालामना होब्लानो जाबाय। बोरैबाब्ला बिदि शेयार खालामनायावहाय जायफ्रानाखि गोजौआव बलिउडनाव जिरायो बिथांमोना नायो, चेक खालामो ससियेल मिडियायावहाय सोरनि टेलेन्टआ माबायदि मोसानानै हगारदों बेफोरखौहाय नायो बिथांमोन। बोरैबाबा गावसोरनो सुलुग लानानै लांफैयो बेबायदि आरो। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो लिंकखौ शेयार खालामनानै होनो थाखाय। माने आसा खालामो बिथांजोआ बलिउडसिम सौहैथारगोन होननानैहाय। बिथांजोनि मुङानो जाहैबाय जानमानि ब्रह्म। नोंथांमोना टाइटेलाव नुखाबाय जानो हागौ। दा न'खरनि मानसिफ्रा फोरमायनाय बायदिब्ला माने जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारआ एसे आखायाव लादों होननानै बुंदोंमोन, नाथाय दासिमावबो खबर मोनफिननाय जायाखै होननानै बुंदों आरो। दा माने मानि थाखाय खबर लाफिननाय जायाखै होनना, बिदिनो सोरखारनि खामानि माने बिसोरबो बिजि थाबाय थायो, सम मोनाखैबो जानो हागौ खोमा। बेनिखायनो नोंथांमोनखौ आङो शेयार खालामनो थिनबाय बे भिडिअखौहाय। आंबो शेयार खालामबाय जाहाथे जों बयनिबो शेयार खालामनायजोंहाय मदद मोनो बिथाङा, आरो बिथाङा सुपार डेन्सार स्टेजसिम गाखोहैनो मोनो। आङो बेखौनो आसा खालामो। आङो ससे बिथांनि भिडिअ क्लिपफोर देखायगोन 10 मिनिटसो, नोंथांमोना नायजोबलांबानो जाबाय आरो शेयार खालाम, गोसोबायदि शेयार खालाम। आङो बारा गोबाव खोथा बुंला, आंनि थाखाय बेनोल'। माने आं बिनि मोसानायखौ नुनानैनो गोमोदोंसो। माने बेगेंआनो गैया बायदिसो नुखायो, हारायानो गैया खोमा, एकदमबारे जानजि थानजि देबजोबखायो ससे। आंहालाय एसे फैदों, आया एसे ओरैसो थांलानो लहासोखा आंनालाय जाखाया। बिथांजोनिखौ नाय माबायदि देबो जानजिफ्रा। अट' सिटनावनो जानजि फिदेब, माने आथिङा हेन्देलाव नांहैबावो, अट' हेन्देलाव। अब्ला नाय माबायदि जानजि फिदेबनाय, बिसिबां खस्थ' जायो बेयो। खस्थ'नि गेजेरजोंसो बेफोरबायदिखौ खालामनो हायो। ओरैनो गोरलैयै रावबो खालामनो हाखाया, आंबो मिथिखागौ बेखौहाय। माने बेबायदि खालामनायाव, बेबायदि सोलोंनायाव बिराद खस्थ' नांगौ। सोरबा सोरबा खिनो हायि, हासुनो हायिबो जालायो बिदियावहाय, बिदि सोलोंजेननायफ्राव। दा आङो बेखौनो आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। बेखौनो आङो नोंथांमोननिसिम खावलायनानै आङो बेयावनो नोंथांमोनजों भिडिअ लाबाय। आरो बे नानि जानमनि बर'मोननि भिडिअखौ नायलांदो। बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आरो गसाइगावनि बियो। आङो एड्रेसखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय, नोंथांमोना नायब्लानो जाबाय।